खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों प्रान्जन बसुमतारी। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं दुखुनि रादाय। दानिया जों खन्थाइखौ आवगायलांसिगोन लोगोफोर फारि फारि। सोर मिन्थिगौ सोरनि जिउआव माबायदि मा मिन्थिगौ, सोरनि सोलेराव मा दं, सोरनि गोसोआव गैयै दाहा बिदां बिखाया खामखाङो। अराय बेबायदि सोरबा जानायखौ लुबैया देरहासार सुबुंनि गेजेराव, गावनि मुं दोननो बुहुमाव अराय आगान दोनलांनो नागिरो। जिउनि नाथाय सुबुंनि खाफाला रिफिननाय बुहुमनि मोनबोनाय दाहा दिखारखौ लाना। जिउनि फोरमायनाय आरो आनजादखौ सोर बुंनो मोनसे सोमजिनाय खाफालनि लिरनाया अराय जागोन, लुबैनाय साननाया हांमा फैगोन। आरो बे जिउआव बांनायखौ फोथायनो हाया, बे संसारनि दाहा मोननानै दिनै बे संसाराव मानसिया सानसे थैयो। आरो बे बुहुमाव सासेल' इसोर दं, मानोना सोरगोआव मोननैल' जायगा दं, सोरगो आरो नोरोदाव दं। संसारनि दाहाखौ नेवसिना सोरगोनि लामाजों आगान सुरदो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।